Hello लोगोफोर नोंथांमोनखौ जों फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय जों शिब फुजानि नामै जों फुजा होनो दिनै नोंथांमोननो नायलांबाय था इमान भिडिअ जायो आंबो मिथियो इमान भिडिअ जायो होनना Kamu mau kita namanya? Bingung aja. Baik, kamu nanti dia. Asal nanti belum langsung buka bibut. Barbar dulu, barbar. Karena aku lumayan.